Welcome to back my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो गासैखौबो बरायनाय जाबाय आं नोंथांनो मोनसे फिसा भिडिअ लाना फैबावलायबाय अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो दानिया नोंथांमोन देखायनो आखायाव लाबाय दानिया हwlaibai जोंना नै दाउ बिखायाबा बरियायैनो जेनेबा टमेट'जों बरिया बारा जाजाया बिदिनो दरनैसोल' जानांगौ गोजोननो आन्था बांद्राय जाबा देहानिबो खस्थ' जायो जों बिदिल' जाखायो आरो बाव दङ जोंहा आलु लाब्रा आरो गुबुनहार आलु लाब्रा दा बेदर एवगासिनो दङ बेदर बिखा ओमफ्राय आमाय थुखुल होनोसै हालदै होबाय संख्रि होबाय गासिबो होजोबखाबाय जोंना खोबबाय दसे खोबनोसै रेडि जाखाबाय बेबो ओमफ्राय ओंखामाबो रेडि जाखाबाय जोंना very nice नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आंना लोगोफोर सिबो जा बुरजा सुनांगौ दङ हिनजावबो गैया दा हिनजावबो लानो हाया नोंबो लानो हाया ओमफ्राय जा बुरजा सि सुनांगौ अयथासार हिनजाव लाब्लाबो हनै माथो खारनायनो मानायनोल' नुसै माथो इउटुब फेसबुकफ्राव आखायनो हिनजावखौनो लानो गिलायलांसै आङो मा खालामनो ओमफ्राय बैसो आरो मोखांफ्रा नुवाखै नै सिब्रु जाजोब्बाय गैला बोरायगासिनो मा खालामबावनो हिनजावबो लानो हाया नोंबो लानो हाया थाखा फैसाबो गैया हिनजाव थानायमोनब्ला सिफोरखौ सुनो गगौमोन खोमा बिमा सुदोलाय आंलायनो सियानो जा बुरजा सोमनानै दङ सुनांगौ दङ आयो सेसखा होबाय जोंना बेयो मा नोरसिं होबाय सिफ्लेनानैसो होखाबाय गोरान नालाय दै होथ'वाखै दै लोगोफोर बरिया जाबाय दा दसे ओमफ्राय दै होनोसै ओमफ्राय गैला नै बिदिनो बेदर लाबोनायाव मानायाव संबायबायनानैनो होबायबायनानैनो माबाजोब्बाय मा होनो लान्थ' जाजोब्बाय बियो गैला ल' जाखायो बेदरा ओमफ्राय जा जायो बेदरा जाबाबो जै जाबाय जिरायनानै जाबाय खिबाव जेबो सिखारनाय नङा बे मानसिया ओरैबादिखा आरो गोथावआनो मिलौलायखायो ओमफ्राय लोगोफोर जोंनाव जा थाम्फै अरो आखायनो उफाय गैया नैबे बुस्थुखौ लाबोनांबाय आरो बे बुस्थुखौ बेयाव मा लिरनाय दं
गुड नाइट होनो गुड नाइट गुड इभिनिं नायदो नोंथांमोना जाम्बा मानसिया फरायनोबो रोंलायलाङा जाम्बा जाम्बाथारैनो 10टा थायोगोन बाव 10टा ओमफ्राय गांसेयाव थाइसे नामा बेखौ बिसिदो सिङावसो दङ बुस्थुआ ओमफ्राय बिसिनानै दोनोब्ला जाहार उरायो आरो माने होनबा बै सिङाव मोनसे पेपार दङ बे पेपारा मोनामो नालाय बे मोनामब्ला थाम्फैफ्रा थैनाय नङा आरो मोजां जोथोन लानांगौ ओमफ्राय मानो होनोब्ला बिनि मोनामनायजोंसो थाम्फैया खारो नालाय थैयो नालाय ज्रय ज्रय लोगोबाय थायो गोथावआ मासेबो थाखाया ओमफ्राय नोङो माबादो आरो बुथारदो नागिर दरखौ फांथेजोबनांगौ मोनसेबो बार हाबहोनो नाङा ओमफ्राय जायगा होनो नाङा बाहेरायाव ओंखारलांनो थाखाय जायगा होनो नाङा दरखौ फांथेजोबदो सावदो बारा थैयाबो फैगला बेयो ओरैबादिखा दे लोगोफोर होनबा सि सुबाय थानोसै आं सि सुखांनानै दाय दसे दाना दै होनोसै टेंकिनिफ्राय फिल्टारसोखा फिल्टार होबाय दै होबाय दैखौबो बारा होजाया दै होबाय दै होनानै दसे खोबनोसै दै दा मोनबाय नै बिदैयाबो खालाया रानखाबाय संख्रि नाङाखै एसे होबावनायसै ओमफ्राय जों दा जानायसै आरो लोगोफोरजों दा जानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना जानो लुबैथारबाय बेदरखौबो नै बरिया खादा ओंखाम लाबाय जेबो गैया नैबेजोंनो होनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बरिया होमबा लोगोफोर भिडिअखौ बे जानायावनो दोनथ'बाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव होमबा भिडिअखौ फोजोबनाय जानोसै बाय बाय